Hello, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि BB Studio YouTube channelआव गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो मोनसे भिडिअ बनायनो आखायाव लादों। बे भिडिअआ माने इम्पोर्टेन्ट आरोना नोंथांमोननि थाखायबो लोगोसे आंनिबो बयनिसिमबो दिनै बे भिडिअआ माने इम्पोर्टेन्ट जागोन आरोना। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, स्किप दा खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो मोननैसो आपडेट्स बुंनो सानदों। माने जेब्ला दिनै आङो फुङाव सिखारदोंमोन, आङो YT स्टुडिअखौ अपेन खालामदोंमोन, इउटुबखौ माने अपेन खालामनायनि उनाव जानिखि आंनि इउटुबनि जानिखि YT स्टुडिअ थानाय जानिखि वाच टाइमा 3 मिलियन बेसेबांबा दङमोन आरोना आंनि वाच टाइमा जोबोद बुरजामोन। बेनिफ्राय दायो माने ओरैबादि डाउनाव फैबाय, हमना मोनला माबायदि डाउनाव फैखो बुजिखोनो मोनला। स' आं नोंथांमोननो खोन्थानो बेसेबां डाउनाव फैखो। स' जोबोद दुखु नांथावना आरोना। स' 15K ल'सो दायो जानानै दङ आंनि YT स्टुडिअ। मा गोदान आपडेट फैगोन बेखौ बुंनो हाला। स' नोंथांमोननिया जादोंनो जायाखै नोंथांमोनाबो कमेन्ट्सआव खोन्थाहर। स' बेखौ आं नोंथांमोननियाव मोनथिनो लुगैदे नोंथांमोननियावबो जानिखि बेबायदि जानिखि वाच टाइम खमायनाया नोंथांमोननियावबो जादोंनो जायाखै आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय। स' आं नोंथांमोननिसिमबो मिन्थिनो लुगैदों। स' आंनियाल'सो जादों नामा बेखौ आं माने सानबाय थादों, माने फिल खालामदों आरोना। माने बेफोरबायदि जायोबा माने गोसोखौ माने गिखांनाय फैयो, मायबा मोनसे जागोन नामा बेखौ सानो जेनेबा। बेखायनो जे एसेबां खस्थ' खालामो इउटुबाव नङाबा भिडिअ हगारो, बेयाव मायबा मोनसे प्रब्लेम जाना होयोबा गोसोखौ माने गाम नाङा आरोना। मायबा मोनसे गोमानाय मायबा मोनसे थांनाय बेबायदि मोनबाय थायो आरो दिनै आंनि गोसोआ बेफोरबायदि मोनदों। जानिखि 3 मिलियननि उनाव दिनै 15K जानानै थाबाय वाच टाइमा। बेयो बारायफिनगोन ना बारायफिना आं बेखौ दायो बुंस' हाला। स' नोंथांमोननियावबो बेबायदि जादोंनो जायाखै, नोंथांमोना YT स्टुडिअखौ अपेन खालामनानै नाय, नोंथांमोननिया फैदोंनो फैयाखै, दा डाउनाव जादोंनो जायाखै। हमनानै ला आरोना सासे साबस्क्राइबार आनसाबस्क्राइब खालामफिनबानो गोसोखौ जोबोर दुखु नाङो। जुदि इउटुबा गोदान रुल लाबोबाय थायो, आपडेट खालामबाय थायो, बिथांमोना इउटुबनि पेमेन्टखौबो हमना ला नों माहायाव $30 इनकाम खालामबाय आरोना। $30 बिथांमोना हमनानै ला $10 दाननानै लाखायो। ओरैबायदि साननाय ना होमबा इउटुबाव माबायदि पेमेन्ट मोनगोन, नङा होमबा? माबायदि पेमेन्टखौ मोननो हागोन? जुदि एसेबां दानोबा बोरै इउटुबनिफ्राय पेमेन्टखौ मोननो हागोन? आरो दायो गोदान आपडेट फैलायबाय, माने वाच टाइमखौनो ओरैबादि डाउनाव खालामना होबाय। गासै भिडिअखौ आङो माने नायजोब्बाय आरोना। गासै भिडिअ मोनसे नायजोब्बाय, माने खमायाखै। टटेल गासै भिडिअआवबो माने वाच टाइमा खमायलांजोबदो। दा मा जागोन आं बेखौ बुंनो हाला। स' आं बेखौनो दिनै नोंथांमोननो इनफरमेसन हरनो थाखाय बे भिडिअखौ बनायनाय जादों। स' नोंथांमोननियावबो जादोंना जायाखै आं नोंथांमोननियाव मोनथिनो लुगैदों। स' गोबांदि आङो कन्टेक्टआव गैया, नङा होमबा? नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायगोन, नायनानै नोंथांमोना आङो कमेन्टआव खोन्थाहर। नोंथांमोननियाबो बेबायदि वाच टाइमा खमायदोंब्ला नोंथांमोना आङो कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनिखौनो बनायनो लादोंमोन, नोंथांमोननो खोन्थाहरनो लादोंमोन। स' आंनियावबो माने एसे गिनाय फैदों आरोना, माबाफोर जागोन नामा होननानै। स' नोंथांमोना एक्सपिरियेन्स दङबा, नोंथांमोना मोनथिदोंब्ला नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय। आं बेखौ दिनै बेखिनिखौनो बनायनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ बनायनाय जादों। स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय, आं नोंथांमोननिफ्राय मोनथिना लानो लुगैदों। स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानदों। स' नेक्स्ट टाइम भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन लोगो हमसिगोन। दिनैनि बे भिडिअखौ आङो बेखिनियाव